BJP ni meeting tini wa aro block hatayo bokre community hall se meeting o thang tongpro lama o auto bathangro prai 20-30 jon moton borok nai obo haike sono kasui noro biang thana nai ni song song jompoi jala o thanai mane jompoi jala ta ni thanai ni saw jompoi jala sine meeting tong ni song saka eke borok na thanani tare de e buri jala ta yakade buri bore bota bebang budi boi bo thari khibidi hamai sino kok saw nga pa ma ke kabang ma borong thani la tharok sorok chen ni la tharok to phainai sono gari chor saguri paikha guri oinai sono auto bisingo yak sara oi sini khakla bo yak ro ro oinya borok sono eta khayo थापार तो रमानी साके रो लाथां के कलम तो बे गाड़ी दोगलाम ते सुका गयो माके सुका गयो अगले रोग सुकाना नायो के हाया को दादा हनि सं कयलाय मां से गाड़ी कोनो मते बे खाइ फाय से आरो जे लाथा बाय सुकाना नाय फोराव बा सं साका हाया दादा सं बखर तो तेपरा सानबला नंगता मा हायखाया नां हनि सापुर बर साव अ बीजेपी खायने रावना बथारि खिबिनाय हनि साव अब हाके गोबां मानसिनि बोरै पाजना थानाय राव जतन जों खाखलाबो याग्रो जागबायखा ओमा हाके बरं लुटपाट खायनि संनो गाड़ी बिसंग यां दादा ओइ मांसे एटेक खालायो हाके सेनि बेग बा हायनो बरं बोसोर रां गोनां खा बोसोर बरंनि रां दं बेग सेगैतो फायदि यां बेग सेगैतो फायदि नि बेग राव बा हाय सेगनानि नायो अब हाके को याथला राव गाड़ी दै बुमानि गाड़ी दुइटा समय जम्पैयाव जों मिटिङाव थांमानि बिजेपिनि मिटिङाव थांमानि बुलारु गारि बाय उजानिङै हांगा जम्पै लामानि गेस अफिस बिसंग तिप्रा मथानि बर 80-90 जना मथंगाना लाथा सें चाको गुलाय आबाय कतैजा हांगा सिंना थांमानु कांगा बर लामा बाथागै लामा कजार बाजावै सिन गारिना बाथागै सिन देबरना चाबि फाटै सेवै देखलाय बुका हांगा जतन बुका आनो बुका फिगं रगा एकदम रगनि रका लाथा खटम बुकै बखरग सुकाका हांगा सिं बोला सिन जागा अस्त्र करै सिं बो याक बाथालिया बुजागन सिन गारि बेकलाय आइना र सबाय आको बिबां रेसि हका संग बेकलाय हका